फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय ओमफ्रायहाय बेहाय आङो मोनसे बे ब्लगखौ लानानै फैदों माने बे ब्लगा जाहैबाय बेंटल बाजाराव मोनसे पार्लार दा बे पार्लाराव मा खालामो ओमफ्राय माबायदि सिस्टेमनि नोंथांमोनहा इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो आरो बे पार्लारा मा सिस्टेमनि माबायदि खालामनाय बेखौ नायलांबाय थादो दा आङो पार्लारखौ देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव बे साइसनिलाय हिनजावा ने सिनेमा नायनायाव सोरनावबा गारदेरना हायोबा लाबथारलाबाय हागोन बेखौ Hai brother. Ana, dong berapa?